खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै सासे बैसो जानाय बर' आइजोखौ लोगो मोन्दों राजगड़आव थानाय 5 आरो 6 बाइलेनाव। बिथाङा बिहामजो बिजामादै मोननायनि उनावबो गुवाहाटी नोगोरमानि फुटपाथआव मैगं थाइगं फाननानै गावनि न'खरखौ मोजाङैनो मोजां सामलायलांगासिनो दं आरो गोबां रांबो खामायनो हादों आरो न'नि हा बन्दक दोननायखौबो बेबायदि फालांगि मावनानै सुख'नो हादों। बिथांजों दान्दिसे मोगामोगिखौ नोंथांमोनाबो नायदो। जों बेहायनो दंफिनो 5 आरो 6 नाम्बार बाइलेन राजगड़ गुवाहाटी। दा बेहाय लोगो मोन्दों सासे बर' आइजो। बेहाय सानै दङ बर' आइजो बे फुटपाथआवनो मैगं थाइगं फानो। बिथांमोना फाननानै जिउ खुंबोदों आरो बेबायदिनो माने जिउ राहानि थाखाय बेबायदि गुवाहाटी नोगोराव बिथांमोना फानफैयो आरो। नोंथांमोना माला माला फैयो बाजाराव, बे बाजाराव मैगं थाइगंखौ लानानै? शुक्रबार आरो मंगलबाराव फैयो। बिथाङाबो सेम एखे लोगो फैयो ज'। मा मा मैगं लाबोयो दे बुंलाय, मा मा लाबोयो? पटल लाबोयो, लाबोयो, काकेल, कुन्द्रि, थास', थाइसुम, ओमफ्राय मैगंफोरखौ थरफुल लाबोयो, लाइ लाबोयो, मुला बिलाइ लाबोयो, थाइगिर लाबोयो, सबखौबो लाबोयो। बेथ' खारदै आरो बे मा? खारै मौरोसि। मौरोसि। माने गासै मोननाय बुस्थुफोरखौनो बेसादफोरखौ मुवाफोरखौ लाबोजोबो। दालिबाबो बे माने गामिनि जाहैबाय। ओरैनो बुंलाय नोंथाङा बबेनिफ्राय फैदों? मा जायगानिफ्राय बेखौ लाबोनाय जादों? बागानपारा खलामाखानिफ्राय फैदों। आरो बे मैगं थाइगंफ्रा बबेनि बे गासैबो? माने बे बागानपारानिनो? माने बागानपारानि मैगं थाइगंआ बेहाय गुवाहाटीयाव फानजादों दिनै? न'आव गायनायबो? न'निबो दं नामा बे? न'निबो दं, जिंखाया, पटला। नोंथाङा माने न'आवबो मावो? न'आवबो मावो। बे मालायनिखौबो बायस'ना लाबोयो? मालायखौ बायस'ना लाबोयो। ओमफ्राय लाबोनाय राहाया माजों लाबोयो बेखौ? जोङो फैसा बायनानै लाबोबाय। ओमफ्राय नङा, बेसिमथ' सफैनांगोन, माजों लाबोयो बे? DI गारिजों लाबोयो नङा होमबा? DI गारिजों लाबोयो। ओमफ्राय मुलाम्फाफ्रा बोरै जायो? मोनसे हाथायाव बेसेबां थालाङो मुलाम्फाया गासिबो खरसा खालामजोबना गारनानै? खरसा खालामनानै मोजां लाबोयोबा जोङो 6,000 5,000 थालाङो। 6,000 5,000 मोनसे हाथायाव नोंहा थालाङो आरो। दाउबो दंमोन ना? दाउआ गैला? दाउ गैला। माने बे लकेल दाउआबो गैला? लकेल दाउ आं 6 केजि लाबोदोंमोन दाउखौ। जोबजोब्बाय। दासो माने सानजौफु जादों, दासो माने 2 रिंगा 30 मिनिट जादों आरो बेलासे दंबावोसो नङा होमबा? नांबावगौमोन। होमबाथ' मोनसे हाथायावनो 5-6 रोजा जायोबा मासाव होमबा दान मोनसेयाव बेसेबां जाहैगोन? होमबाथ' खस्थ' खालामनांगोन आरो। होमबाथ' जों 6खौनो खालामोबा 6जों 4जोंबाथ' गोबां जायो नङा होमबा? 36 रोजा 35 रोजा जाहैगोन। माने न'खौ सामलायनो हायो बेजोंनो मोजाङैनो? मोजां हायो नङा होमबा? दोनथुमनोबो हायो। नोंथाङा बे नोंल' मावो नामा? नोंथाङाल' मावो नामा बे न'खराव? ना नोंथांनि सोरबा मावग्रा दंबावो? जोंहा बिजामादैजों आंजों बै माबाखौ जिंखाखौ आदि गायलायलायदो। बिजामादैजों बिजामादै। ओमफ्राय नोंथांना माबाया गैया नामा? नोंथांनि फिसाय गैला नामा? फिसाया गैला? दा ओमफ्राय फिसाला फिसाजोफोर? दा नोंथाङा बैसो जालायबाबो बिहामजो मोननाय बिजामादै मोनदोंब्लाबो दिनै माने बे मैगं थाइगं फाननानै गावनि आथिङावनो गाव गसंदों आरो नङा होमबा? उफाय गैया, मावथारनो गोनां जादों। खस्थ' खालामनायखौथ' बेखिनि मोनदों। आरो बिथाङालाय? जियानो जादोंला मैगं थाइगंखौ नोंथांमोना माने सप्तायाव खननै लाबोयो। मंगलबारजों शुक्रबारजों। होमबा आरो मोनसे हाथायाव 5-6 रोजा थालाङो। सप्तासेयाव होमबाथ' 12 रोजासो थालाङो। 12 रोजा थायो होमबा मोनब्रै सप्ताजोंथ' खमैबाबो 40 रोजा 35-40 रोजाया थाहैखागोन नङा होमबा? ना? होमबाथ' मोजाङैनो सोलिनो हायो न'खरखौ। दानि दिनाव 40 रोजाखौ सासे
दिनैथ' कनस्टेबोलनि एपइन्टमेन्ट होदों नङा होमबा पुलिस होदों SI होदों कनस्टेबोल सासेनि बेथना जानो हागौ 25,000 30,000ल' जागोन मासाव दान मोनसेयाव आरो दा नोंथाङा दिनै पुलिसनि बेथननिफ्रायबो बांसिन मैगं थाइगं फाननानै गुवाहाटि नोगोरमायाव माने खामायनो हादों आरो नङा होमबा माने साख्रिनि अनगायैबो नोंहा बेनि बांसिन खामायनो हानाय लामाखौ मोनदों आरो नङा होमबा लामा मोनदों खामायदोंबो खामायदोंबो ना मोजाङैबो जादोंबो खस्थ'बो दङ बेहाय खस्थ'बो दङ मा बुं नोंथाङा एसे बुंना होदो नोंथांनि मुंखौ आंहाथ' न'आव हा बन्दकबो दोनजोबदोंमोन मुङा मा नाम नोंथांना आंना सोमस्रि सरगियारि सोमस्रि सरगियारि आंनि गुवाहाटियाव फैनानै हाखौबो सुख'जोब्बाय आरो सुख'जोब्बायना बन्दक हाखौबो सुख'जोब्बाय बेफोरखौ फाननानै नङा होमबा होमबा दासान्दि नोंथांनि न'खरा मोजां होननानै जों बुंनो हायो आरो गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम गोजोनबाय